खुलुमबाय फ्रेन्ड्स लोगोसेनो बर' हारिनि गासै रायजो राजा नोंथांमोन दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो सावरायनो नागिरदों जे नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बर' हारिनि गुबुन गुबुन संगठनफोरजों आरो भारत सरकारजों गोलाव समनि बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सावरायलायगासिनो दं। बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ आरो थाबैनो दाबावैनो मोनसे सावरायलायनायनि फिथाइ महरै मोनसे सुक्ति जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौबो नोंथांमोना जानो हागौ मिथिखाबाय। दा बे सुक्तिनिफ्राय जोंनि बर' हारिया माबायदि मुलाम्फा जागोन, माबायदि फिथाइ मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव रोखा रोखायै फोरमायलांनो नागिरदों। लोगोसेयावनो गोलाव समनि बर' हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय गुबुन गुबुन जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन संगठन जेरैहाय एबसु, एनडिएफबि, गुबुन गुबुन आरो राजखान्थियारि हान्जा जेरैहाय बिपिएफ, इउपिपिएल बिथांमोनाबो जोंनि बर' हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मैखोम बिबान। दा बिथांमोनखौबो जों गासैखौबो साबायखर बावहरबाय। बेफोर फिथाइफोरखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव फारि फारि दिन्थिलांनो नाजादों। दा बे समाव लोगोफोर आरो बर' हारिनि गासै रायजो राजा नोंथांमोन, बे सावरायनायनि फिथाइ महरै जोङो बर' हारिनो मोनसे मिरुजों सालायजानाय इउनियन टेरिटरियेल काउन्सिल अर्थात इउटिसि होगोन होननानै जों सुलुंनिफ्राय मोन्थिनो मोन्दों। दा बे सावरायनायाव मा मा जोङो फिथाइ मोनगोन बा बे सावरायनायनिफ्राय जोंनियाव मा मा मडेलिटि फैगोन बेखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिदों। बेयाव दं गिबियावनो 3 निउ डिस्ट्रिक्ट उइल बि इनक्लुडेड, थारमाने गंथाम डिस्ट्रिक्टआ बेवहाय दाजाबजागोन होनना बुंदों। बे जादों सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि बर' सुबुं थानाय एरियाफोरा बेवहाय दाजाबजागोन होनना बुंदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट उइल बि डिभाइडेड इन्टु 2 पार्ट्स अफ क'क्राझार एन्ड द आदार इज गसाइगाव। क'क्राझार डिस्ट्रिक्टआ मोननै सोखावजानानै गसाइगाव आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट मुङै जागोन। आरोबाव बाक्सा डिस्ट्रिक्ट उइल बि डिभाइडेड इन्टु 2 पार्ट्स बाक्सा एन्ड मानास। बाक्सा डिस्ट्रिक्टआबो मोननै जागोन, बेयो जादों बाक्सा आरो मानास मुङै मिन्थिजागोन। बिनि उनाव दङ भेरगाव उइल बि कार्भड आउट फ्रम अदालगुरि। बेनि ओंथिया बेनो भेरगावआबो अदालगुरिनिफ्राय बोखावजानानै गुबुन मोनसे डिस्ट्रिक्ट जागोन। आरो बिनि उनाव दङ 2 निउ डिस्ट्रिक्ट शेल बि कार्भड आउट फ्रम सनितपुर, बिश्वनाथ एन्ड लखिमपुर। दे आर टु बि नेम्ड माइनावस्रि एन्ड हालंगि। बे बाथ्राखौ गिबियावनो बुंखादोंमोन। सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुरनिफ्राय बर' गामि थानायफोरखौ दानख'नानै मोननै डिस्ट्रिक्ट बानायना होगोन होनना बुंदों। आरो बे मोननै डिस्ट्रिक्टनि मुङा जागोन माइनावस्रि आरो हालंगि। आरो बिनि उनाव दङ लेन्ड राइट एकर्डिं टु आर्टिकोल 371G। बे जादों आर्टिकोल 371G नि मथै लेन्डनि मोनथायफोरा थागोन होनना बुंदों। बिनि उनाव दङ उइल गेट डाइरेक्ट फान्ड्स फ्रम द सेन्ट्रेल गभार्नमेन्ट। थारमाने जोंनि थाखा फैसा, बियो जोंनि बे इउटिसिखौ सालायनो थाखाय थाखा फैसा बियो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट फैगोन। सिगां जेरैहाय जोंनि फैसाफोरा फान्ड्सफोरा आसामाव फैग्रोयोमोन, आसामनिफ्रायसो जोंनि बिटिसिआव फैयोमोन। दा बिदि जानाय नंला, डाइरेक्ट बियो जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन। बिनि उनाव दङ अरां एन्ड मानास उइल बि पार्ट अफ द इउनियन टेरिटरि काउन्सिल। बे मानास आरो अरां बे मोननै हाग्रामायाबो जोंनि इउनियन टेरिटरि काउन्सिलनि सिङावनो सरजाबजागोन होनना बुंदों। आरो बिनि उनाव दङ उइल बि ए मेम्बार अफ नर्थ इस्ट काउन्सिल। बेनि ओंथिया बेनो नर्थ इस्ट काउन्सिलनि सासे मेम्बार जानानै थागोन जोंनि बे इउटिसिआबो। उइल हेभ ए इनार लाइन पारमिट। बे जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा। इनार लाइन पारमिट होगोन होनना बुंदों। बे जोंनि इउटिसिआव हाबनो थाखाय जोंनियाव पारमिसन लानांगोन। जेरैहाय जोंनि बे अरुणाचल रायजो आरो जोंनि बे मेघालय रायजोफोराव इनार लाइन पारमिट दोङो। बे रायजोफोराव हाबनोब्ला, बे स्टेटआव हाबनोब्ला पारमिसन नांगौ जायो। थिग बेफोरबायदि जागोन। जोंनि इउटिसिआव हाबनोब्ला गुबुन जायगानिफ्राय हाबफैनो थाखाय बा बेरायफैनो थाखाय बेयाव इनार लाइन पारमिट नांगोन, बेयाव पारमिसन नांगोन। बिनि उनाव दं 65% रिजार्भेसन अफ बड' पिपुल। बेनि ओंथिया बेनो 65% जोंनि बर' सुबुंफोरनि रिजार्भेसन थागोन। बिनि उनाव दङ बड' पिपुल फ्रम कार्बि आंलं एन्ड बर' कसारि उइल बि गिभेन STH। बे जोंनि जोबोद गोजोनथाव बाथ्रा। कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बर' सुबुंफोरा गोदोनिफ्राय ST मोनथायखौ मोनाखैमोन। दा बे सुक्तिनिफ्राय कार्बि आंलंनि बर' सुबुंफोरा ST हिल्स मोनगोन होनना बुंदों। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा बेनि उनाव दङ उइल फर्म ए बड' पाब्लिक सार्भिस कमिसन।
बेबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। गोदोहाय जोंनि आसामाव जेरैहाय दंमोन आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, थिग बेफोरबायदिनो बड' पाब्लिक सार्भिस कमिसन बे सुक्तिनिफ्राय जोङो मोननो हागोन। बेनि जोहै आसामनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मावफारिफोरखौ सायख'योमोन, अफिसारफोरखौ सायख'योमोन। थिग बेफोरबायदिनो जोंनि दा बे UTC आवबो बड' पाब्लिक सार्भिस कमिसननि हेफाजाबै UTC खौ सालायनो थाखाय नांगौ बायदि अफिसार सायख'ना लानो हागोन, सोरजिना लानो हागोन। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा लोगोफोर आरो बर' हारिनि गासै रायजो राजा नोंथांमोन, सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बेखिनियानोमोन बे सुक्तिनिफ्राय जों मोननो गोनां फिथाइफोरा। दा फ्रेन्ड्स, थाबैनो जोंनि बे सुक्तिया जानानै थाङोब्ला जोंनि फिथाइ महरै बेफोरखौ जों मोनफुंनो हायोब्ला जोबोद जोंनि बर' हारिनि थाखायनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा फ्रेन्ड्स, भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। जै बर' हारिनि, जै बड'लेण्डनि।